हेलौ लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव 26 जुलाइसिम बेलासिसिम माखासे खौरांफोर जथायनानै दोनदों। दा बे जथायनाय खौरांफोराव मा मा दं नोंथांफोरजों लोगोसे बाहाय सावरायनो लानाय जागोन बा फोरमायनो लानाय जादों। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन ससियेल मिडियायाव भाइरेल जादों मोनसे फोसावलाय, जेराव दं बिटिसिनि बिसायख'थिनि खोथा होनदों। जामारसिगोन नामा आरो माब्ला जागोन, दा बयनिबो गोसोआव सोंनाया फैदों। दा बे भाइरेल जानाय बा खौराङाव नुनो मोननाय बे मोनसे फोसावलायाव मा मा लिरनाय दङ फैदो नायना लादोनि। दा बाहाय फोसावनाय बादिब्ला आसामनि इलेक्शन कमिशन जिहेतु बे स्टेट इलेक्शन कमिशननिफ्राय बाहाय हरदों जे मोनब्रै बिटिसिनि सिङाव थानाय मोनब्रै जिल्ला, फार्स्टआवनो दङ डिपुटि कमिशनार क'क्राझार, बाक्सा, चिरां, उदालगुरि आरो बिनिफ्राय साब डिभिजन, बेनि सिङाव थानाय साब डिभिजन अफिसारफोरनिसिमबो बेखौ दैथायहरनाय जादों। दा बाहाय साबजेक्टआ जादों होनदों अक्सिलारि पलिं स्टेशन फर कन्डाक्ट अफ इनसुइं बिटिसि इलेक्शन। दा जोंनि बिटिसि ओनसोलाव इलेक्शन जानायनि बा जागोननि माबा मोनसे जानानै दंगासिनो दं, साफ्रोमबो मिथिखागासिनोखा। दा कड अफ कन्डाक्ट, दा बेयावहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जोंनि दानि जेनाखि कभिड-19 बा कर'ना भाइरासनि थासारि, दा बिनि थाखाय इलेक्शना जायाखै बयबो मिथिखागौ, अब्लाबो बुंफिनदों। नाथाय बेखिनि गेजेरावनो खुंनो थाम-थिम खालामनाय जादों होनदों बिथांमोनहा इलेक्शनखौ। दा बिनि थाखायनो थाखानाय पलिं स्टेशनफोरखौ नायफामनो थाखाय बिथांमोनखौ बिथोन हरदों आरो जायफोर ओनसोलफोराव जोबोद खोन हठात पलिं स्टेशना जोबोद भिर जायो, बैफोर ओनसोलफोराव नांनाय बादियै आरो बोखावजानो हानाय केपासिटि दङब्ला बैफोर जायगाफोराव पलिं स्टेशनफोरखौ बोखावनानै थागथियारि खालामनो बिथांमोनखौ बिथोन हरनाय जादों। दा आरो बे बिथोन हरनायनि गासैबो थागथियारिखौ फैगौ 6 आगष्टनि सिगाङावनो बा 6 अगस्टसिमाव हरजोबनो थाखाय बिथांमोनखौ बिथोन हरनाय जादों। दा बेखौ नोजोर बोयोब्ला नुनो मोनगोन फैबाय थानाय समावनो, अदेबानि 6 आगष्टनि उननि बबेबा मोनसे समावहाय इलेक्शना बा बिसायख'थिया जाहैनो हासिगौ। दा बेखौ नोंथांमोना हमनो हाहरबाय जानो हागौ। दा आरो बाहाय मख'बावदों जे बे कभिड-19नि जेनाखि थासारि, दा बेनि गेजेरावहायनो माखासे गोनां आयदाफारिफोर लानानै बेखौ खुंनो हासिगौ होननानै बुंदों बिथांमोना। जेरै ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनाय, मास्क गाननाय, सेनिटाइजार बायदिसिना दा जेखौ सोलिगासिनो दङ, बेबादि माखासे बेब'स्था खालामनायनि गेजेरजों थिग समावनो थाब फोजोबनो हानाय बायदि माखासे खाबु लानानै बिसायख'थिखौ खालामनो थियारि जाबाय बा जानो हासिगौ। दा बेखौ बेयाव लिरनानै होनाय जादों। दा बेनि थाखायनो जोङो मिजिंथिनो हायो थाबैनो जानो हासिगौ। दा बेमोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोननो 2 नम्बराव तामिलनाडुनि शिबगंगा जिल्लानि पटिगुरी गामियाव मोनसे बाख्नायजाथाव आरो थुलुंगाथाव हाबा जादों, जाय हाबाखौ नुयोबा जों साफ्रोमबो थुलुंगानाय मोननो हागौ। जोबोद फिसा बादि मोननो हागौ, नाथाय जोबोद थुलुंगाथाव आरो बाख्नायजाथाव। दा बेयाव जादों होनदों बे गामिनि गंसे स्ट्रीट लाइटनि मोनसे सुइच बर्डआव मासे दाउ बिमाया बासा बोदों आरो बासा बोनायाव बेयाव ओरैबायदि जाबायमोन, बिमाया माने बिदै दैखाथारनांसिगौ समावहायसो बासाखौ बोनाय जादों आरो बिदैबो दैबायमोन होनदों। थिग बिदिनो मोनानि समाव जेलाना गामिनि मानसिया बर्डखौ सुइच होनो थाङो, अब्ला नुहैबाय बिदै दंसै दाउनि। दा बेनि थाखायनो गामिनि मानसिया दाना सुइच बर्डखौ जुदि होयोब्लानो दाउआ बिदैया गेब्रुगोन आरो दाउआ खारफिनगोन होननाय जादों। दा बेनि थाखाय दाउखौ अननानै बिथांमोननि गामिनि मानसिफोरा सुइच बर्डखौ बा सुइचखौनो होआसै। दा बेबादिनो थायै दाउखौ जेलासिम फिसा जानानै बिरलाङा उरायलाङा बेखिनिसिम नेबाय थाबाय, नेबायनो 35 सान जालांदों होनदों आरो 35 सानखौ गामिनि मानसिफ्रा बै समाव खोमसियैनो थादों होनदों। दा बेबायदि जोबोद गेदेर हाबा जोङो दासिम नोंथांमोना खोनाफेराखैमोनबो जानो हागौ। आरो जोंनि ओनसोलफोराव बेबायदि जाथाय जायोमोनबा जों मानिनो हागोन ना हायामोन, दा बेखौ गावबागावनावनो सोंथि खालामनो हायो जों। दा बेबायदि ओरैबायदि जाफैबाय दा जोंनि मुलुगावहाय मानसि जाफैबाय, नाथाय मिथिंगानि जिब जुनार बिफां लाइफां गासैबो जोबस्रांलांनो हमबाय। दा बिनि थाखायनो बिथांमोना बे गेदेरथार खामानिखौ मावदों, जाहाथे जोंनि बुहुमाव थानाय गासैबो जिब जुनारफोरानो इयुननि जोलैनि थाखाय थालांबाय थायो। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा पान्जाबनि बाथिंटा मोनसे सोमोनांथाव जाथाय जादोंलाय। बेयाव सुनिबारनि सानजौफुआव माखासे मानसिफोरा ना हमनो थांदोंमोन बा ना हमबाय थादोंमोन होनदों। दा बेयावनो गंसे गोजामथार रकेट लन्चार बोखांनो मोननाय जादों होनदों आरो खौरांखौ थाबैनो ओनसोलनि पुलिसफोरनो खोन्थाहरनानै बेखौ रौनिया हानजाफोरजों लोगोसे बेखौ डिफ्यूज खालामनानै बोखांनो हानाय जाबाय होनदों आरो। दा बेखौ सिनायनो हायाखै, बुङाखै खौराङाव जे बबेनि बा सोरनिमोन, नाथाय जोबोद गोजामथार होननानै बुंनाय जादों।
दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन क'क्राझार जिल्लायाव बारग' एनडिबिफोरनि सानै सोद्रोमा हमनो मोननाय बेखौ बयबो मिथिखाबाय। दा बाहाय आं बेखौसो बुंनो नागिरदों। दा नोंथांमोना लिरनायाव नुनो मोननाय जादों बिथांमोनहा डि फ्रेक्सननिमोन आरो बेखौ जोङो ओनसोलफोरनि सुबुंफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेनो सावरायनांगौ खोथाया। थांनाय 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथानि उनाव एनडिबिआ हाथियार दैनायनिफ्राय गोजानाव थाबायमोन। दा बेखौ साफ्रोमबो मिथिगौ। नाथाय बेखिनि समावहायनो उनाव नै दा फिन बेबायदि हाथियारजों लोगोसे बेबायदि हमजानाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जादों। दा बेखौ साफ्रोमबो सावरायगासिनो दं ससियेल मिडियायाव आरो गुबुन गुबुन रावारि नोंथांमोना एसे खेल लानानै नाय, गुबुन गुबुन रावारि खौरां बिजोंफोराव बायदिसिनायै सोंखारिनाय बुंनायखौबो खोनानो मोननाय जाबाय। दा बेनि थाखायनो दुखुनांथावनि बाथ्रा जादों। दा बियो माब्रै जानो मोनदों बेखौ उननि समाव जों नुनो मोननो हागौ। नाथाय जेलाना जाथाया जाबाय बिनि उनावहाय फिन गोसारलांनाया बारानिफ्राय बारासो जालाङो, स्टप जालाङा। नाथाय बिनि थाखायनो सावरायनाय जादों नोंथांमोनजों लोगोसे। नोंथांमोना खौरांखौ डिसक्रिपसनावबो नायनानै हागोन, लिंक दङ। दा बेयाव साननांगौआ बेसो गुबुनारिफोरा जोंनि सायाव जेब्लाबो नेगेटिभै लाङो। दा जेनाखि बेबायदि जाथाय जाबाय दा बेजोंनो लोगोसे जोंखौ फुनदेरलांलाबाय थानो नाजागोन। दा बिनि थाखायनो जोङो बेफोरखौ बन्द' खालामनांगौ। मानो होनबा गुबुनारिफोरा जोंखौ जेरै हायो नाख्रेबनो सुबिदा लायो। जों बेखायनो जों सांग्रां थानो नांगौ। गोबां मानसियानो बेबायदि जाथाय जायोब्ला बांसावनो सुबिदा मोनो। दा बेमोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन आसामाव आरोबाव 3 गेदेमा ओंखारदों जाय बिथांमोना गाव गावनि प्लाज्मा गथायनानै होदों। दा बिथांमोननि गेजेरावहाय सोर सोर दङ नुनो मोननाय जादों अजय कुमार, बिथाङा रेहाबारिनि गुवाहाटीनि, बेनिफ्राय GMCHआवनो होदों बिथाङा। आरो बेनिफ्राय सासेया दङ मनज कुमार पेरेख, बिथाङाबो गुवाहाटी कामरुप मेट्र'नि। ओमफ्राय बेनिफ्राय दङ सासेया जादों कृष्ण कमल शइकिया, बिथाङाबो गुवाहाटी कामरुप मेट्र'नि। साथामनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय गाव गावनि बिथांमोननि प्लाज्मा गथायनानै होनायनि थाखाय। बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। उननि खौरांफोराव नोंथांमोनखौ नेनानै थागोन होननानै मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।